Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनै 24 डिसेम्बर, दिनैहाय नानि लक्ष्मीनि बार्थडे दं। दिनै जों 10 बोसोर फुरा जाबाय लक्ष्मीयाहाय। गाबोननिफ्राय 11 बोसोराव हाबसिगोन। ओमफ्राय दा बेखौनो बार्थडेथ' बानायाखै। बार्थडे बानाया आरो ओरैनो गाव गोसो खुसि जानायनि ओरैनो न'नि गोजा हागोन आरो। दिनै ओरैनोबाबो जोंहा मिरामिसखासो नालाय। ओमफ्राय दा बयनिसिमबो हेपि मेरि क्रिसमास गोजोननाय जासिहरबाय आरो एडभान्स हेपि निउ इयार लोगोफोर बयखौबो हेपि निउ इयार हामलायहरनाय जाहैबाय। स' आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। दिनैहाय केक हानाय मानाय चलो नै जोंना दैसा राजायानो मोसानोसै बागुरुम्बा तेरे देखेला तेरा आबादे ते आबादे दैसा उदु दैसा खुलुमबाय आंनि बार्थडे दिनै नोंसोर विश खालामहरदो कमेन्ट बक्सआव लाइक खालामदो। नै जोंना राजाया टफि हमदों, जों न'आवनो बानायनाय। आं आंनि टफिखौ लायनि दैसा no homemade topi homemade no बानायनाय homemade दैसा पागबडी फुल माबा फुल बानायनाय homemade topi गोरिबनि बार्थडे नालाय aduh दैसाया हरो दानो मोनबाय ओइ बाबा दिदिखौ हेपि बार्थडे होनदों। लक्ष्मीजों खोरोनजों बेलुन सुगासिनो दं। बेलुनाबो बारा गैखाया 11थाल' ना 11था ना 10था मोनसे बेरफुबाय। लक्ष्मी बार्थडे हैप्पी बार्थडे नाम लेसे बर्थडे नी फाइनाली केकआ रेडि जाबाय नै 10 बोसोर 10 सिनुबाय नामबो लिरबाय आं नै 10 सिनुबाय ना दा नोंसिनबो दंगोन दे लोगोफोर आरो आंनाव 1K जाबा साबस्क्राइबारा केक हागोन आंबो सप्तासेआनो थाबैनो 1K खालामना हो लोगोफोर आंनिखौबो
Malaynya Bimaya Laxminya birthday ni chicken lollipop labonaनै होफैदों. Malay birthday ni जानोसै. Tuh मोनसे ya.